लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय स' दिनै आङो माने बेखौ सानडे ब्लग बानायनो सानदों स' आं दिनै गावनि खानायखौ एसे देलायहोगोन स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ये देखो पुष्पा आपने इसे लगाऊंगी terang dia pola malu sih kote lugan juga hadna dah aku nama ngambil gandai ai nơi mà có phân năng phải ai thì gặp nó hử đang quên cái con nó rồi thế nào tapi nggak bisa mana nggak cuma nggak bisa mana nggak cuma nggak dalam apa oke macam ayam lebih dalam apa sih cuma sama dengan malah bersiram sama dengan dia macam apa pada gua ada lalu ini dia jadi gua kan dia guling deh oh sih nggak ada sekarang deh ada sana deh makanya mana kan sih bersiram sama dengan dia ini caranya Tadi saya sangat manis ini terus mana oh my god mami hebat sebelumnya pasti mana kau sama masih bergerak gelang hana nanti di mana nanti yang jadi saya hana pada followannya mau di kemana oh my god ini Kudu semnani dendemen dari takai mana bisa nih lagi ada no kesipnani rabai so double goli jeba ke oi sampai mana itu dosa semantin lagi nara apa jalan bau sih stadium yang mencari nara mana itu kan expense dia lana ini lain pakai sangat lebih mencari ini kayaknya sama dalam azala ya okay mana mau nggak nara set 4 menit karena nih lani sih udah sandal dugi hangane lagen na dugi asin lagen dugi hangane labang kebu tanang mai dugi hangane asin labang kebu tananggan Jadi nabi tanangkan. Hai mana dugi hangane laba. Ini siap dalam mana sembari lemah kan.
xong बेखायनो सानबाय आं दबे हैग्रोनोसै बेनि उनाव दाफायनानै लानोसै एक्चुअलि गगा मोननानै बेखायनो आंनि माथाया बेलेग जादों आरोना सेन्स नङाबाथ' आंनि माथाया बिदि नङा अके ओरैनोबा मोजां नंखाया आरोना मोनसे बाथ्रा आं नोंथांमोननाव बुंनो सानदों मा होनो आं मोनसे निउ एकाउन्ट माने इउटुब खुलिफिनदों आरोना ओमफ्राय बेयाव माने खन्थाइल'सो होयो आरोना सर्ट स्ट'रि स्टेटास भिडिअ स' नोंथांमोना नायाखैब्ला नायहैदो आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन ओमफ्राय मा होनो नोंथांमोना थांनानै मोजां नांदोंब्ला लाइक खालाम साबसक्राइब खालाम शेयार खालामनो दाबाव ओमफ्राय लोगोसे बेखौबो नैबे दा आं बानायबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना अननानै लाइक खालाम साबसक्राइब खालाम शेयार खालाम ओमफ्राय ओइबे मोनसे माबाया मा होनो इउटुबा मा होनो अनारि बर' नामावदों आरोना आंनि नामावनो दङ अनारि बर' नामावनो ओमफ्राय स्टेटास भिडिअ हरगोन बेयाव सात खन्थाइ सात माने दुखुनि खन्थाइ ओमफ्राय सोरबाफोर नोंथांमोना सोरबाफोर लिरनो गोरों रोङोब्ला एबा आवरायनो रोंनाय रोङोब्ला आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर मानोना आङो बिसोरनिफ्राय खन्थाइखौ लानानै माने हिंगारगोन आरोना इउटुबाव होगोन ओमफ्राय जाय आवरायनो गोरों बिथांमोननोबो आङो खन्थाइ लिरनानै हरगोन आवरायना स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ थांनानै नायहैबानो जाबाय ना मा होनो माने गेमस्राबोनि भिडिअखौ नायै गेमस्राबोनि बायदि थांबाय थाग्रा जाबाय आंना गेमस्राबोनि भिडिअखौ नायै जोलौ मा होनो आं मा होनगोन दा आनारनि थांनोसै स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबाय थादो दिनै साननि ब्लगाव आं मा खालामो अबेसे साननि बायदि खालामामोन आं बादुलिसो बुंनानै हाया आं गावखौनो बेखायनो नै 9ता 10ता जालायबाय आं दाबो दुगैयाखै माने गोसोफोरा मोजां नङा आरोना न'आव बयबो लोमजादों ओमफ्राय आं लोमजानाय माने लोमजायाखै गगा मोनो एक्चुअलि गगा मोनामोन थाइसुमै जाना आं दाख्लैबो हारसिंनो थाइसुमैखौ मा होनोलै नोंसोरबा मा होनो आं मिथियालै मिथिगौमोन बावगारबाय आं थाइसुमैखौ मा होनोमोन थाइसुमै थाइसुरि ओइ नङा मा होनोमोन थाइबें नङा लासैसो जागोन जायगा थाइसुमै होनोलाय बार्थडेफोरखौ इखौ जानानै जाबाय आरो ओमफ्राय माथोआ ओमफ्राय सोलायना थाबाय माथो मोजांसो खोनासोदों आङो नङाबा आंनि माथोखौ देनजार खोनायोना फिसा ओरैनो बेलेग खोनाबाय आरो दा मोजां खोनासोदों आरो संनाय लुगैगोनसै नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ दायो फोनबाय बायदा मोजां जना लांदों आङो हायो बोनाय बायदि जादों आजा राजा tuh आजा नै केमेरा ini Krishna ada ini bambai sini ke dapat kami sini dapat kami sama ini sudah dan kami itu tuh bangai pasti berhemat masih ini juga nak ayo ini tuh juga udah mulai kan nah coba sih kawan tuh thăm ya man kare kom ra vậy sẽ paket nih apa dah he bhagavan nungu भगवान आंनि खुन्दुङा माम्मे नोंनि देहा जोब्बाय भगवान दाबो आं खनानि आजा इमा itu खाबा दखनानि हेसर क्या कर दिया तूने हे भगवान A few moments later. So दायो लोमनोसै खानायखौ आङो रानबाय ओमफ्राय मा होनो सेम्पुजों दै लोबा सेम्पुजों दै लोबबाथाय माने बेयाव फोननाय कालारा खारगोन नालाय स' आं दिनै सेम्पुजों लोमला ओरैनो लोबना दोनथ'नोसै ओमफ्राय गाबोनो सेम्पुजों कन्डिशनारजों लोमनोसै आरो दंग'आव दै जादों दिनै होखौ होग्रा आं खोन्थानि दायो दंग'फोरा दै जाबाय दुब्लियाबो दै जागोन इनि उनाव खोथिया फोगोन माइ गायगोन अबसे नैथि दानो जेनेबा दानो माइ गायथ' आरो मानो होनोब्ला दै जायोखिना माने दंग' दै फैयोना स' गासैयावबो दै जाजोबखायो बेयाव माने अखा हानाय टाइमाव नायनांगौ आरो गथाय दै जाजोबखायो इखिनिया स'
मोजां बांसिनानो फट'शुट खालामबाय थायो माने जागाखौनो हिट नुयो नालाय बेखायनो फट'शुट खालामबाय थायो आं दिनैबो खालामगोन सोरबा सोरबा फेसबुकाव नुयो जानांगौ आंनि बिखिनि जागाखौ फट' थिखांना थानाय ओमफ्राय आं दिनैबो थिखांगोन माबायदि नुयो आं नोंथांमोननो खोन्थिगोन मोजां मोजां बार नांखायो आयु गोलोम बोथोराव मोजां जायो आरोना बेयाव मा होनो बार नाङो दुब्लिनि बार सिउ सिउ नांफायो ओमफ्राय थाम्फैनि अयथासार र' थानाया थाम्फै बिराद अरफायो आरो बेयाव सेल्फि केमेरा आंना मानो मोदानोथाय आं मिथियालै ओमफ्राय मा होनो माबाखौबो भिडिअखौबो बिराद जुम नुखायो आरोना मन गोदान लाखानांगौ आरो आखाइ रेवायलायगोन आरो ओमफ्राय नारायावसो दाबो मोनाखै जोंनिया खनसे आङो मा होनो दाउजों अनला खारै बेदराव खिथिदोंमोन दोनथिदोंमोन स' नै दाबो मोनाखै मोनसिगोन आरो साननैसो बावबा बेनि उनाव जानोसै असे आङो रैमालि जानो मोजां मोना आं जायानोखा मालाबा जायानोखा आरो आं जाखायानोखा dari sukambar Like,